हेलौ लोगोफोर, बोथोर गुदुंखाय गारि लानानै गारि एसि जानानै धिरबिलथिं बेरायफैबाय जों। जायगायाबो बाब बिलो गोजा, जा समायना जायगालै माथो, बाब हाजो हालाजोब माथो, नायबाय थाथावथावथारलै। गामियाबो हाग्रा जिं जिं जा समायनाखा। हनै सैमाया आदै लासै सालाय, बाब बिलोजों बुंफबजोबनाय जायगाया। फिसा स्लुइस गेट मोनफैबाय, लासै सालाय आदै। हाब गथ'आ हनै ना हमगासिनो दं, मोनदोंदांलै नानि जायगाखाथार। बाब हाग्रा सिं सिं समायनाथारलै जायगाया, मानिनांगौ गुसु थान्दा मोनफैजोबो बे जायगायाव फैबाथाय। गिदिंला गिदिंलिथार हाग्रा सिं सिं लामाफ्राबो, सालफां बांसिनानो बिलोजों बुंफबनाय, खम ना दं बे। हाब हाग्रा बारिथारलै बाव, हाजोआबो आयौ जा समायनालै सोमखोर, थांनो बाथावथावखा। बाब गामिफ्राबो हाजो सेर सेर जा मोजां नुखायो, मानिनांगोनलै। गिदिंला गिदिंलिथार लामायाबो, आयौ हाजो सेर सेर गासिबो समायना जायगालै, थांफिननो बालायनाय मोनबाय आं। धिरबिल मोनसै नै लोगोफोर, सफैबायानो, अमा हांबोबाय, हाब दै देरनायजों जा समायना नुखाबाय, मानिनांगोनलै। बाब सोमखोर गोथां नुथारबायलै धिरबिलखौ। गिदिंफिनबाय नै जों लोगोफोर, दसे बेरायनानै मोनाबाय। माला माला सान हाबखो फात्ताखौनो मोनस्लाबासै। मोनाबिलियाव जि मोजां नुयो दैखौ, बाब मोसौ होबाय मालाय होखांफिनबाय, लासै सालाय हनै मोसौफ्रा होस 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 होस। मोनाबिलियाव साबसिन नुबावो हाजो सेर सेर समायना रमायना, बिलो सेर सेर थांफिनलायनो बायोलै जायगाखौ, आयौ बिराद मोजां नुयोलै, मासि मोजां जायगा होमबा। बाब मानिनांगौलै जायगाया, खोमसि जासिनथारबायलै हाग्रा सिं सिं, खम समायना जायगाफोर। खोमसि जासिनथारबायलै, गारिफोरखौ नै